पलिटिकेल पार्टियाव दङ जायफोरा जातिय धारा, जातिय आन्दलन आरो सोमावसारनायनि मोनसे सेप्टारजों फैनाय बिथांमोननि दैदेनगिरिमोन, बे जोंनि लिडार्सफोरनियाव बा बे दैदेनगिरि, बे कान्दारिफोरनियाव जि मोनसे दायथ' आरो रेसपन्सिबिलिटि दङ, जिखि दलाव थाया मानो, बे बेक्तिफोरखौ, बे सुबुंफोरखौ, बे दैदेनगिरिफोरखौ मोनसे इउनाइटेड सिन्था, इउनाइटेड एफर्टनि गेजेरजों दहाय आं बुंनाया पिस गायसननाय, एकर्ड इमप्लिमेन्टेसन आरो जौगानाय, बे मोनथाम एजेन्डाखौ लानानै आवगायनांगौ ना। बेयो मोनसे पलिटिकेल कुइसन आरो राजनितिक जोङो बाथ्राखौ बुंनो हास्थायाखै बा लुबैयाखै। खोथाया जाहैबाय जे जोंनि जायगा, जोंनि ओनसोल आरो जोंनि जातिय आन्दलन, जातिय जि मोनसे धारा आरो बड'फानि जि सिमां, बेखौ फिउचाराव जों गायसननांगौब्ला जोङो बबे एजेन्डा आरो बबे अबजेक्टिभजों जोङो फैदोंमोन आरो फैयै फैयै दिनै जोङो बबे मोनसे स्टेजाव दंफैयो। दा बेखायनो आङो जायफोरा जातिय आन्दलनजों एस'सियेटेड, नांथाबनानै आन्दलननि धाराजों फैदों, गोबां 5000 मानसिनि लाइफ बेयाव जिउ जोब्बाय, मार्टियार जाबाय, सहिद जाबाय आरो बिनि उनाव आखाइ आथिं बायनाय, बेंगुरा जानाय, जेल जानांबाय आरो बे संग्राम आरो आन्दलननि सोमावसारनायनि धारायाव बड'फानि आन्दलननिफ्राय बिएलटि आन्दलन, एनडिपि आन्दलन, जाय बिथांमोना दङमोन, जाय बिथांमोना दिनै गुबुन गुबुन पलिटिकेल पार्टियाव दिनै हाबा मावनानै दङ, बे बेक्तिफ्रा दिनै रियेलाइस खालामनायनि सम दङ आरो सम जादों। आरो बे रियेलाइजेसनखौ लानानै फिउचाराव बिटिआर ओनसोलनि ग्रेटार इन्टारेस्ट आरो बिटिआरनि सान्थि, एकर्ड इमप्लिमेन्टेसन आरो जौगानायनि थाखाय बयबो इउनाइटेड मोनसे सान्थौ सानस्रिजों हाबा मावनांगौ। आं बेखौ स्पस्त बुंदों। पलिटिकेलि सोर सोरजों एलायन्स जागोन, मा लेभेलनि डिसकास जागोन, बे खोथाखौ जिहेथु जोङो मोनसे नन पलिटिकेल जातिय आफाद, बे खोथाखौ आङो बुंनो थाङाखै। जायफोरा पलिटिकेल पार्टियाव दङ, जायफोरा जातिय धारा, जातिय आन्दलन आरो सोमावसारनायनि मोनसे सेप्टारजों फैनाय बिथांमोननि दैदेनगिरिमोन, बे जोंनि लिडार्सफोरनियाव बा बे दैदेनगिरि, बे कान्दारिफोरनियाव जि मोनसे दायथ' आरो रेसपन्सिबिलिटि दङ, जिखि दलाव थाया मानो, बे बेक्तिफोरखौ, बे सुबुंफोरखौ, बे दैदेनगिरिफोरखौ मोनसे इउनाइटेड सिन्था, इउनाइटेड एफर्टनि गेजेरजों दहाय आं बुंनाया पिस गायसननाय, एकर्ड इमप्लिमेन्टेसन आरो जौगानाय, बे मोनथाम एजेन्डाखौ लानानै आवगायनांगौ। आरो रेसपन्सिबोल बेक्तिफोरा बेखिनि खोथाखौ निस्सय बुजिगोन आरो बै दैदेनगिरिफ्रा बे खोथाखौ लानानै निस्सय सानगोन, बेखौसो आङो आपिल होदों। गोजोन्थों। माखासे राजखान्थि दैदेनगिरिफ्रा बे बिजेपि बायदि नेसनेल पार्टि बिटिसिआव बे खुंथाइ गोहो लाबोनो नाजानायजों बार बारनायखौ नुनो मोननाय जादों। सिक्स सिडिउल काउन्सिल बिटिसि बायदियाव जुदि बेबायदि बे नेसनेल पार्टिया जुदि खुंथायाव फैयोब्ला माबायदि जागोन होननानै नोंथाङा सानो? बेनि सायाव आङो जेबो दा कमेन्ट होनो नागिराखै, खारन बे पियरलि मोनसे पलिटिकेल मेटार आरो पलिटिकेल मोनसे टपिक। जोङो जाबाय जातिय सार्थ, बिटिआर ओनसोलनि रायजो राजानि इन्टारेस्टनि बाथ्रा आरो आसाम आरो भारतआव थानाय बर' रायजो राजानि माने भबिसतखौ निर्धारन खालामनानै जेब्लाबो हाबा मावबोदों आरो बे एजेन्डाखौ जोङो तयार खालामगोन। दा बेखायनो पलिटिकेलि सोर मा सानदों, मा लेभेलाव सिन्था खालामदों, आं दहाय जिखिनि बाथ्राफोरखौ स्पस्तयै बुंबाय, बेयावनो गोथौ मोनसे रहस्य हाबनानै दङ। आरो बै रेसपन्सिबोल दैदेनगिरिफ्रा बयबो जुदि सानलायलायोब्ला बर' हारिनि फिउचारखौ जोङो मजबुत खालामसिननो हागोन। आरो जों लुबैयो जे पलिटिकेल इनस्टेबिलिटिया जाहाथे बिटिआरआव मालाबाबो जाया। बिटिआरआव पलिटिकेल स्टेबिलिटिखौ नांगौ। स्टेबिलिटि थायोब्लासो फिउचार बिटिआर ओनसोलनि बा बर' हारिनि जि मोनसे हप्स एन्ड एस्पिरेसन, बेखौ जोङो मोजाङै मावफुंलांनो हागोन।